खुलुमबाय लोगोफोर गोसो गोथारै आंनि बे इउटुब चेनेलाव बरायहरबाय आं दा दंफैयो नै गय बागान ओमफ्राय मालभोग थालि बेयाव गोबां हाग्रा जानानै दं आरोना नै ओमफ्राय नै बिथिं बेरा माने बे बेराखौनो जोङो दिनै फेन्सिं तार लागायगोन बेनि थाखायनो जों खामानि मावनो फैदों लोगोसे नै रेडि जाखाबाय गेमबुटबो गानखाबाय हाग्रा दं नालाय ओमफ्राय नै थालिर दंफां गया माबायदि थैलांदों ओमफ्राय नै गोबां हाग्रा दं आरोना बेवहायबो खामानि दङ बेखौबो साफा खालामनांगोन नायलांबाय था लोगोफोर बिदिब्ला फेन्सिं तार लागायनाया अलमस्ट कमप्लिटानो जाबाय ओमफ्राय गेजेर गेजेर खाबावनो दोङो गासैखौबो साफा दानजोब्बाय नैया क्लिन जाजोबखाबाय नै थालिर दंफां गय दंफां फोनबाय थादो दा दिनै सानसेयाव हायनो हाया नायनोसै